हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसके बड'ब्लग इउट्युब चेनेलनि गेजेरजों आरोबाव फिन खेबसेबाव बराय हरबावनाय थाबाय आरोना दायो आङो बेबायदिनो खैला मैला बाजारनि एसे साहाथिंजाय ओरै फंबाय पन्दिरा फिल्म शुटिं खालामगासिनो दं आरोना बिथांमोना शर्ट मुभि बानायदोंना फिल्म बानायदों दा आङो चेनेलनि गेजेरजोंनो नुलांखागोन बिथांमोना शुटिं खालामगासिनो दङ दायो आंखौ लिंहरनाय हिसाबै आङो थांगासिनो दं आरोना बिथांमोना माबायदि बानायदों आंनि चेनेलनि दारैनो नोंथांमोना निश्चय नुलांजोबखागोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामा माथिंल' नायला इन्टारेस्टिं जागोन बायदि मोनदों आङो दायो बेबायदिनो आङो थाबायगासिनोसो दङ आरोना ओरैनो बेरायनायजों लोगोसे थाबायगासिनो दं आङो दायो नै आर्मि केम्प मोनबाय आङो ओरै खैला मैलानि साहाथिंजाय मोनसे NGO न'आवनो आर्मिफोरा थादोंमोन ना दायो आर्मि केम्प मोनबायानो दा बर्थमान एक्चुअलि बेयाव आर्मिफोरा गैला थांफिनबाय दायो आङो थांगासिनो दं आरोना फाइनालि दायो आङो बिथांमोना जि जायगायाव भिडिअ शुटिं खालामगासिनो दङ आङो बेयाव सफैबाय आरोना नायनानै लादो नै बेजों लोगोसे जोंना नै ओरैहाय इउटुबार मिनिया बर' बिथाङाबो दङ नै ससमा गसम हमलायदों बिथाङा बेबायदिनो गुन्दा रल लादों नामाथाय बिथाङा बेबायदिनो एसे रोसि लोंलायनायनि लादों आरोना शुटिंआव एक्चुअलि बिथाङा शुटिंआवखायसो बेखौ लादों आरोना बेजों लोगोसे आङो बिथांमोननिफ्रायनो मिथिना लादिनि प्रजेक्टआ सोरनि होनदों प्रजेक्टआ फंबायनि ना आच्छा शर्ट मुभि बानायगोन ना मागोन शर्ट मुभि फिल्मनि नामखौ मा बानायगोन ओरैनो फंबाय फिल्मनि नामाथ' फेसबुकनि कन्ट्रेक्टर आच्छा फेसबुकनि कन्ट्रेक्टर आच्छा बेजों लोगोसे एक्ट्रिसफोरबोथ' दंखायो औ दङ आच्छा दिनैथ' बिसिनि नङाना बिसिनि सुट गैयामोन आरो बेखायनो जोंनिखौल' सुट लाग्रोबाय आच्छा जागोन बेजों लोगोसे ओरै जोंना नै केमेरामेन फंबाय राजु दङ आरोना केमेरामेन फंबाय राजु बिथांनाबो चेनेल दङ ओरैनो बे फिल्मखौ मा चेनेलाव हगारनाय जागोन माने चेनेला जोंना प्रडाक्सन दं नालाय आच्छा गाला फिल्म प्रडाक्सनाव हगारगोन आरोना आच्छा बिथां प्रडिउस खालामनायाव जोङो बानाय जागोन आरो आच्छा ओरैनो सानबेसे बायदि नांगोन बियो सानसे दा जों सानथाम जाबाय आच्छा ओमफ्राय गाबोनहालागै जोबसिगोन आरोना आच्छा गाबोनहालागै जोबसिगोन ने अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजोंनो मिथिखागोन बिथांमोननि फिल्माथ' बबे चेनेलाव आपल'ड खालामखायो मिथिखाबाय ओरैनो गाला फिल्म प्रडाक्सनाव आपल'ड खालामगोन बिथांमोना अब्ला नेनानै थादो गाइस दे 1 2 3 सानफ्रामबो सोलांबानो स्कुलाव गथ' दोनलांसै सानफ्रामबो सोलांबानो स्कुलाव गथ' दोनलांसै बाहेरायाव बायदि बायदि नलेज लाना फैना बाहेरायाव बायदि बायदि नलेज लाना थाबायबो जोबथारनायाव सेंग्रा गोरलैफोरजों गद जोबथारनायाव सेंग्रा गोरलैफोरजों ब्लड बेखौ नायहाफद बे गेम गेले जा नोङो बे गेम गेले जा नोङो जोंदि गथ'नि स्कुल फिस हस्टेल फिस दान मोनद' गाहामनि होनांगौ दं बेखौ सिन्था दं नोङो जागोन दा जाफैगोन लागोन लायदो संनानै दोन लिनसिया नो खारां दे 1 2 3 Why not? फंबाय बिबाराव गुबुन गोदान लोगो मोनबानो लानानै ब्लड खोथा गैया आंजों जाबाय दे रेडि दायो फंबायमोना बेबायदिनो भिडिअ शुटिं खालामगासिनो दं आरोना बेजों लोगोसे आङो दायो बे फिल्माव जाय बिथाङानो एक्टर रल लादों आं बिथाङावहाय फंनैसो सोंनानै लानोसै आरोना फिल्मनि नामाथ' मा होनदोंमोन फेसबुकनि कन्ट्रेक्टर ना मा होनदों मिथिखाबाय दायो नै जोंना ओरै फंबायानो एक्टर रल लादों आरोना दा फंबाया मा नाम खिन्थानानै लाहरदो आंनि मुङा पबित्र बसुमतारी आच्छा ओमफ्राय मा गामिनि फंबाय नोङो गामियाथ' थाइगि दन्दर होनो थाइगि दन्दर आच्छा चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला बिसिडिसिनि सिङाव थानाय थाइगि दन्दर गामिनि आरोना जौगालांबाय थाथों बानायलांबाय था बेबायदिनो मोजां मोजां भिडिअ शुट लानानै फैबाय था बेजों लोगोसे जोंना एक्ट्रिसआ बहानि एक्ट्रिसआबो खैला मैला आच्छा खैला मैलानि ना लकेलनि दे मा होनबावनांगौ जाखो जौगानांगौ बिथाङाबो निसिमानिनो ओरैनो बियो मोनसे एलबाम गाबायमोन खोमा
एक्ट्रिसा गोसो थोफ्ला थोफ्ला फाग्ला दाख्लाम ओरैनोबा आंहा रावबो गैया नोंनो गिबि नोंनो जोबथा अन्नानै दा थगायला गोसो थोफ्ला थोफ्ला फाग्ला दाख्लाम ओरैनोबा आंहा रावबो गैया नोंनो गिबि नोंनो जोबथा अन्नानै दा थगायला